अनेक हामबाय मारो कक्सना जरा दिमाबाय आं बिगत जों सिबिएम सरकार चाइथामफ्रोब जों चिन्तिफ्रा सानि कुनु जों डेभलप माया माने चिन्तिफ्रा बांसिनानो कुनु लामा उद्योग मायानि बागै बीजेपी डाबल इंजिन सरकार फैन करे जों अबद चिनि परिवर्तन न चिन्तिफ्रा सा बुंबार रंनि बागै इंको अबो चिन परिवर्तन नुक देनि बागै आं तिनि म तिप्रा मथा बुबागारानि नेतृत्वे बुबागारान जे नायकल माबाय आं ओ जागा मतिफ्रा मथा बानाक मारो BJP ni nang bo ako poto tong आं BJP नि मेम्बार शान्तिनगर जीपी खय आर्टि ब्लक नि बिसिन खबजात खंनिसा ning bong ka आं जगत किशोर देव नगर पंचायत नि 42 फैमिली बरक बीजेपी आगारै तिनी तिप्रा मथा फाइका एवं 142 भोटार बरक फाइजाक अलाम सकमानि पान्दाव जों दिनै अर उपस्थित दङ जोंनि बरमगोनां EM कमल कलय एवं जोंनि TWF नि स्टेट लीडर मनिहार देवबर्मा एवं अर BJP नि खरकसा मेम्बार दङनिबो बिनि मेम्बार नो याकारिबो तिप्रा मथाव हाबजाक गोबांमा अर 142 भोटार्स तिनि फाइका फाइ निश्चय कल्याणपुर विधानसभा केंद्र तिप्रा मथा फाइनाय चंमारियो जिदिनानि बखागो हिमै दङ होननि जों वानसुबि मानो हामबाय।